खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं गोमोरलांफिनो नों सना। खन्थाइखौ लिरदों खोमथा नार्जारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सना, नों मानो आंनिफ्राय आनज्रायलांखो? नोंखौ आं बेसेबांदि मोजां मोनोमोन, नों बेखौ मिथियासै नामा सना? गावनि जिउनिफ्रायबो बांसिन हास्थायोमोन आं नोंखौ सना। नों आंखौ बुंदोंमोन नोंनि अनगा आंहा रावबो गैया होनना। नाथाय बावगारलांबाय नामा बै समनि समाय लानायखौ हो सना? नोंखौ बावाखै आं दाबो, नाथाय आं नोंनि अनगा मारै थानो हानो सना हो? नों बेखौ मिथिबायना, नाथाय आंनि मा गोरोन्थिनि थाखाय आंखौ बिदि गारना थांखो हो सना? नोंखौल' गोसोखांबाय थायो सना। हर गेजेरावबो गोसोखांबा नोंखौल' नुयो सना। नाथाय नों गोमोरलांफिनो सना। आंनि गोसोआ नोंखौल' सानबाय थायो सना। आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा सना। नोंहा आंनिफ्राय साबसिन बिहेव मोनबायदां। मालाय दे सना, नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै सना। आं बावगारनोसै बै समनि समायखिरा लानायखौ। नोंल' खुसियै थादो सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।